Ayaw! Nanti first time homemade Rasgulle. Hehe. Ayo, le first time live for misti. Hey guys, welcome back to my YouTube channel. To dini hari bedi boring na. To bini kai makalam ada khoro macam ada apa bisa mana misti kita mana sini. Mana dini yang nol per homemade mana misti mana cerna. Saya renga. Dalam matapan jabai. To dini yang mana 1 liter gakhir ada men. Nongkor siapa bini fry ni 95 gram. पनीर ओंखारबाय आरोना तो पनीरालाय बिदि 150 ग्रामसो ओंखारोमोननो किन्तु only 95 ग्राम ओंखारबाय पनीरा तो बि जाबाय ओमफ्राय पनीरखौ बोरै बनायो होनबा गोदौबाय थानाय गाइखेराव निम्बु रिसि माय सिबना होबानो जाबाय आरोना थाइसेसो माने बिदि गथा खायो तो लोगोफोर बे गथा खानाय बे आङो पनीरखौनो आं दिनै बानायगोन मा हममेड मिस्टि जाय मिस्टिखौ नोंथांमोना माने जायो नङा होनबा हटेलफोराव आरो गोबां मिस्टिफोरानो मिलावट जायो आरोना खायफा आदा मैदा बिदि मिलायसोयो माने लाबजा जानो थाखाय आरो किन्तु आङो दिनै अरिजिनेल गाइखेरजों ओंखारनाय बिदि पनिरखौ बानायगोन मिस्टि आरोना बहुत सिम्पल जेबो गैया आरोना तो जेबो गैया बहुत सिम्पल फार्स्ट अफ अल नोंथांमोना बे माने गोदौनाय गाइखेराव निम्बु रिसि थाइसे सेबना होबानो बिदि माने गथा हागोन ओमफ्राय बिखौ आङो एसे माबामोन आरोना एसे सिफ्रबाय आरोना माने गथा जादों बियो तो बिनिसै ओमफ्राय बिखौ लोगोफोरा आङो दायो एसे नेरे फिसा फिसा खामसै आरोना आं मोजां मिथिया दै आंबो माने जास्ट सोलोंहांदों आरोना बिखौ माने फिसा फिसा बिदि खालामसै बिनिफ्राय बिखौ लारु बनायनोसै बिनिफ्राय जोङो माने दैयाव सिनि होनानै बिखौ जों बयलिं खालामगोन आरो बेयाव माने सिनिया गुलिदोबा माबा जागोन ना लाव लाव जागोन ना बे लाव लावआवनो बिखौ होनांगोन होनबानो जाबाय गाइखेर औ सरि मिस्टि नै दायो बिदि जाबाय गासै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12ता बनायबाय जों अनलि 95 ग्रामजों आरोना तो लोगोफोरनि दायो दैया गोदौबाय बेयाव माने सिनिखौ होनसै आरोना किन्तु नाय सिनियाव ओरैबायदि एम्फौ दङ नै आयै से जागोनलै नि एम्फौ जा क्या होगा जाय तो नै जे नों थेने बेसेबांबा गोबाव बासिनायनि उनाव एसे एम्फौ गैला मोस्रोमा तो बेखौ एसे होनसै आरो नै तो लोगोफोर नै दायो गोदौबाय माने दैया माने बेयाव दङ सिनि हा आं माने फार्स्ट टाइम दै माने गिनोबो ओंखारा माने बेरोनो आरोना माने जाफोरबा आयाव थैबाय वाव तो नायसै दायो बे मोनब्रैखौ आयु मा गावबायसो माथो दायो गिबियाव बे मोनब्रैखौ ट्रायल नायग्रोनोसै बिनिफ्राय बेयो जादोंबा बेफोर गासैखौबो होजोबनोसै आरोना आं माने बेरो होनायखौ एसे गिनो ओंखारदों आरो माने खोबग्रा जेबोबो गैयाना अ नैदि खोबनो हागोन हानायालाय माने बिदि गुल जानांगौ आरोना माने गुल जायाबा माने बेरो दै तो दायो माने आयौ सिगां होनाया माने फार्स्ट दायो होनाया माबाबाय माने बुगाबाय दायो अनलि 2 मिनिट बा बियो माने जासिगोन आरोना हेहे नायनोसै फार्स्ट टाइम हममेड रसगुल्ला हेहे जाबाय माने 10 मिनिट जाबाय आरोखि तो नायनोसै बोरै जागासिनो वाव दालाय सिगरेट बुखाबाय ना एसां फिसामोन नाय ओमफ्राय एसां गिदिर जायो नै तो दायो माने गेस अफ खालामनोसै माने मोनसे जायाखै जानायालाय माने मोननैखौ उनाव होबाय आङो होमबाबो नैखौ बुख'ग्रोनोसै र' नै नैबे मोननैया उनाव होनाय ओमफ्राय नैफोरो सिगांनि आरोना नैखौ थिखांग्रोनोसै ना मबे सिगांनिमोन कनफिउज जालायबाय आं नै गोदोराथ' दंखागौ र' आयै फार्स्ट टाइम लाइफआव मिस्टि रसगुल्ला हाय ओमफ्राय नैबे नायदोफोरनि नैबे जे मोजां बुगादो आरोना माने जेबो मिक्स गैया बेयाव ना भिनेगार ना बेकिं सदा मायाबा सदा आटा मैदा मानसिफोरा होलाजोबो माने लाब जानो थाखाय किन्तु जोंनो मानो लाब नांगौ नङाबा न'आव जागोन जों नङा होमबा बेनिखायनो अरिजिनेल पियर गाइखेरनि बियो पनिरनि रसगुल्ला अके ओमफ्राय आयै सालानि बायजोब्बाय आखाया नियाव नांदों नियाव थै बिदि जायो भिडिअआ मटामटि सानबा हमनानै हप्तासेसो सिगाङाव आरो दिनैनि थारिखनिफ्राय दिनै जाबाय 28 सेप्तेम्बर ओरैबायदि मा जाखो लोगोफोरना गोरबो खुंगुर इउटुबारा 15 दिन गाहाम माने भिडिअखौनो होआ मा जागोन बिदिब्ला तो नोंथांमोना एसे बुंहरदो ना मा खालामनांगौ मा खालामनाङा माबायदि भिडिअ बनायनांगौ माने दासान्दि आङो माने बेकार होनांसिगोन आरोना बेकार माने बेकारानो जादों आरोना माने भिडिअ बनायनायाव गोसो जाया बिदि जादों आरोखि तो नोंथांमोना बुंहरदो माबायदि भिडिअ नांगौ आङो बानायनो नाजानोसै सानदों आरोना ओमफ्राय सर्ट मुभिखौलाय जों सानबाय थायो किन्तु समनि आंखालाव बिदिनो मिलाया जागासिनो आरोना फैगोन फैनायलाय सर्ट मुभि मोनसे फैथारगोन आरोना
थ' बोरै नांखो आंनि बे रेसिपिनि भिडिअखौ ओमफ्राय मोनसे भिडिअ दंबावो रेसिपिनि आरोना मोननै दंबावो हा मोनसेखौ 2 months सिगाङाव बानायनाय दाबो होआखै आङो ओमफ्राय 2 months 3 months सिगाङाव बानायनाय आरोना आरो मोनसेखौ 15 days सिगाङाव बानायनाय माने ताल बिफांजों ताल फिथाइजों बानायदों आरोना ओमफ्राय दिनैनि बे मिस्टि बानायनायखौ बोरै नांदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना माने आरो बे भिडिअआव माने मोजां रेसपन्स फैदोंबा बे माने कुकिं भिडिअ थ' आरो सिगांनि भिडिअफोरखौ आं होगोन आरोना थ' नायनोसै रेसपन्सआ बोरै नङाबा नायगोन आंनि संनायफोरखौ जाखायनोसै नङा होमबा संनायफोरालाय बावबो जियाय बनायबाय आं खिन्थु टेस्टआलाय जादों खिन्थु बारा जायाखै आरोना हटेलनि बायदिलाय बोरै हागोन नङा होमबा ना माने जादों खिन्थु जोंनि बेयाव हटेलनि अरबा माने गुरै जाया होमबा ख्रोब थाङोना खिन्थु जोंनिया मा जिबुं जादों आरोना मा होनो इखो माने स्पन्ज टाइप जादों खिन्थु टेस्टआ सेमानो खिन्थु बेयाव बेकिं सदा माबा माबि होनांगोलै फ्लेभार होनांगौ जों आं माने मोजां मिथियानायफोरखौ थ' बेफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै नायनोसै बे भिडिअआव बोरै रेसपन्स फैयो मोजां रेसपन्स फैदोंबा मोननै कुकिंनि भिडिअ दंबावो आं होगोन आरोना थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै जास्ट बहुद सिम्पोल मोनसे फिसा मोनसे माबा माबि ब्लग आरोना जास्ट फर मेम'रिस होनना बुंनो हागोन नङाबा जास्ट फर टाइम पास थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै